खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ बयखौबो आंनि प्रदीप लाइफांहारि इउट्यूब चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथांमोनहा अन्नानै आंनि इउट्यूब चेनेलखौ लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालायनानै ला। हेलो रायजो राजा नोंथांमोन, नै दिनै गोथार बिस्थिबार बाराय रैरुब फुंबिलि समाव नै आं आफा बोराइ बाथौनि थानसालिखौ लिरस्रां हस्रां खालायनानै जेवारि गासा सावनानै लानो नागिरदों। नोंथांमोनहा आंनि जेवारि गासा सावनानै लानायखौ माबोरै सावो नायदो रायजो राजा नोंथांमोन। Go